हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोना नै मैयासो होना थांनाय आसाम टेट बेनिनो एन्सार कि बिहरगासिनो माखासेया। दा बे हिसाबै नोंथांमोननो लाबोनाय जादों एबा बर'निखौ। बे इउपि पार्ट एबा पेपार 2नि इउपिनि पेपार 2नि। दा बेनि सायाव आं 100% सलिउसन खालामनो नाजादों नोंथांमोननि थाखाय। दा बेयावहाय गोबाव खालामाजासे थांदिनि फैदो जोङो। गोबाङानो गोबां जानो हागौ, गासैखौबो खेबसेयैनो नायबा हाया, गोबां कालेक्सन खालामनांगौ जायो। माखासेफ्रा सोंनायफ्रा एसे आन्दायहोनो नागिरो, दा बेखायनो बेखौ बुथुमनानै लाबोनायाव एसे गोबाव जादों। दानिया खोथाया जाहैबाय, माखासेया मोननै मोनथाम ओंथियावबो दिन्थिनो नागिरो। दा बेफोरखौ बबे बबेया कनफिउसन दङ बेखौ एसे नायलांगोन जों दा गासिखौबो क्लियारै। दा फार्स्टआवनो 127 नाम्बाराव दंमोन जोंनिया नैबेयो पेरेग्राफनिफ्राय होनाय मन्थ्रि फैगोन सुंद' सल'निफ्राय होनायमोन। बेयो क्लास 10नि 9नि बिजाब थिननाय जाखादोंमोन आरो खन्थाइ गज'आबोथ' क्लास 10निनो फैनाय जादों। दा बेनिनो फैनाय जादों। दानिफ्राय नायदो जों बाहाय गोजौनिखौथ' फरायखादों नोंथांमोना, बेखायनो आङो गाहायनि अपसनखौल' खिथानोसै। सल'खोन्दोआव सोरखौ नाजों रुजुनाय जादों होनदों। इलेक्सननि खोथा होनदों। इलेक्सननि उनावथ' रायजोफोरखौसो जोङो बुरखायफैयो नालाय, ओंखायनो नै बिसायख'थिनि खोथा। गोदान बोथोराव अखा हादै जावरिखांनाय बायदि होननानै बुंदों रायजोफोरखौ, गामिनि मानसिफोरखौ बुंनाय जादों। अपसन ए। बेनिफ्राय अखा हादै सोदोबनि ओंथिया मा होनदों? अखानि दैखौनो अखा हादै होनो बे। बेनिफ्राय नायदो अपसन बि थांबाय 123। मन्थ्रिया मावामारि गामिनो मानो गोसोखांदोंमोननो? इलेक्सन जानायखाय, बिसायख'थि खाथिखायसो गोसोखांना फैदों। अपसन सि। बेनिफ्राय नोरोग सोदोबनि उल्था ओंथि होनदों। नोरोग मानोथ' फाथाल, नाथाय उल्था ओंथि होनदों होनबा फाथाल, सोरगो फाथाल। बे सोरगो, सर्ग नरक होनो जिहेथु सोरगो, बे मोनसे उल्था सोदोब। आङो जेखौ PDF होदोंमोन बेयावबो दंमोन बेबो। टेम्पारामनि गामिया माब्लानिफ्राय रायजो जाबोदोंमोननो? अन्थाइ मुगानिफ्राय होनखादों। अन्थाइ मुगानिफ्राय मख'नाय दंखायोमोन नैबाव गोजौआवनो, अन्थाइ मुगानिफ्राय होननानै। नै थख' थख' नायबानो जायो। नै अन्थाइ मुगानिफ्राय रायजो जाबोनाय होनदों बे। दा बे 5 नाम्बारखौ 5खौ मोनथारनांगोन आरो, बेखौ हायाबाबो बयबो मोनथारदों आसा खालामदों। बेनिफ्राय खन्थाइ 126आ जाहैबाय खन्थाइ। बेयानो गोबांखौ कनफिउस खालामदों। रायलायनायखौ खोनानाय बादिब्ला नाय। रुपनाथ ब्रह्मनि बिबार खानाय खन्थाइनिफ्राय होदों, मख'नानै होखाथारदों बिबार खानाय खन्थाइ। दानिया बेवहाय मोनसे मा खालामदों बेयाव? बिबार खानाय खन्थाइया मोनसे बिबारखौ खानायजों जोंनो गियान होनाय, सोलोंथाइ लानो नागिरनाय बे जावरिखांनायखौसो लाबोदों। अर्थात बिबारखौ मोनसे नेरसोन हिसाबै बाहायबोदों एबा सिम्बल हिसाबै बाहायबोदों। दा बेखायनो मा जाफैदों बेवहाय 126आव गोजौनि खन्थाइ खोन्दोआ मा रोखोमनि खन्थाइ होनदों? बे नेरसोनारि खन्थाइ एबा सिम्बलिक खन्थाइ बियो। आरो बेखौ बाहाय फार्स्टआवनो सिम्बलिक खन्थाइ हिसाबै सोंनाय लोगो लोगो गाहायनि जेसेबांनाखि सोंनाय दङ बिसोरो सा साज्रां थांनाय नंला। मानो होनबा जोंनो सिम्बल बाहायनानै सोंनाय लोगो लोगो बेखौ सिम्बलिक हिसाबै मिनिंजोंसो थांजोबनांसिगोन, जोङो मिनिंजों थांजोबनांगोन। दा बेखायनो गाहायनि कुइसन मोनब्रैया मिनिंजों खाराबा सा साज्रां खारलाङो, एबा सायाव जेखौ बिबारखौ लानानै रुजुलांदों बे बिबारखौ लानानै सोंलांनायनि राइट एन्सार होलांजोबबा बेयो गोरोन्थि जागोन, बे आंनि बुजिनायाव। मानो होनबा बेयाव सिम्बलिक हिसाबै जोंनो खन्थाइनि माबाखौनो सोंखाबाय आरो खन्थाइनि गासै डिटेल्स होखादों। जोंनो ससेल' होनानै खन्थाइगिरि गैयालाबा बे खन्थाइनि सायाव सोङोमोनबा बियो सा साज्रां खारलांगौमोन। नाथाय जोंनो खन्थाइनि गासैबो डिटेल्स होजोबबाय, खन्थाइगिरि होबाय, खन्थाइनि नाम होबाय, खन्थाइनिया मा रोखोमनि एबा मा थाखोनि खन्थाइ बेखौबो खिन्थानानै होदों, सोंनायजोंनो खिन्थाना होदों, नेरसोन एबा सिम्बलिक खन्थाइ होननानै। दा नोंथांमोननो बे खन्थाइया ओरैबायदि खन्थाइनिफ्राय लाबोनाय बेखौ खिथाखाथारदों। ओंखायनो सा साज्रां खारला, बे मिनिंजों खारलांजोबनांगोन, बे जुक्तिया बेनो। होमबा 127 मा जागोन? बेखौथ' हाखानांगोन। रुपनाथ ब्रह्मआ बबे मुगानि खन्थाइगिरि होनदों? बिबार मुगानि खन्थाइगिरि बियो। मानो होनबा 1920आव बिबार जागायजेननाय लोगो लोगो 23आवनो खन्थाइ मेथाइ बिजाब बिथांमोनहा लिरदों। आरो अलंबार मुगायाथ' बेसेबांबा गोजानावसो। अलंबार लाइसिया प्रमद चन्द्र ब्रह्म बिथांमोनहासो अलंबार लाइसियाव थांबाय। दा बिबार मुगा बियो। हनै सानजाहा सोरां जाबाय होनना खन्थाइगिरिया मा फोरमायनो नागिरदों होनदों? दा बेखौनो आं दहाय होननाया मिनिंजों लानांगोन जोङो बेखौ। साखाफारा जानो सम जानायखौ होनदों। माने उन्दै उन्दै गथ'साफोरखौ साखाफारा जानो सम जानो थिनदों। नाथाय खोमसिया जायखारबाय होननाया सा साज्रांबा फैबाय आरोखि बेयो। नाथाय बेखौ गोबाङानो होदों जानांगौ। खन्थाइगिरिया सोरखौ मा खालामनो खावलायदों लोगो लादों होनदों? बेबो दैसारिमोनखौ जयै गियान बुथुमनो लोगो लादों, लेखा फरायनो लोगो लादों।
खन्थाइया फुल डिटेल्सै फरायोबा क्लास 10आव दङ खोन्थाबाय, बिजाब गैयाबा आरोखि, बिजाबाव दंबाथ' नायबानो मोनबाय खन्थाइ। दानिया नैबे सा साज्रां जायफोर लादों बिथांमोना मा जागोन, दैसारि आरो लाइसारिखौ बिबार खानो लोगो लादों होननायखौ होदों जानांगौ, नाथाय बेयावबो मोनसे गोरोन्थि नायबा नुगोन। खन्थाइयाव जोंना मा होनदों, दैसारि लाइसारि आरो मोनसारि दङ साथाम, नाथाय जोंना बाहाय मा दङ, दैसारि आरो लाइसारि सानैल'सो दङ। होमबा बेथ' बोरै जालायखो, सानैखौल'थ' थिनथाराखैमोन, साथाम जाथारनांगौमोन, मोनसे गोरोन्थि खालामना होखादों। ओंखायनो राइट एन्सारा अपसन सि जागोन, मिनिंजों लाथारनांगोन। बेनिफ्राय नायदो फुरहाब जाहाबनि ओंथिया मा होनदों, फुरहाब जाहाबनि ओंथि बेखौबो जोङो खन्थाइनिफ्रायनो सोंदों जिहेथु, अब्ला जोंना मा जानांगोन, बे खन्थाइनिनो नालाय बेयो बायदि मैया जानांगोन, मानोना मिनिंजों लाबोगासिनो दङ। नाथाय बे फुरहाब जाहाब होननानै बबेबा मोनसे गाहायथाराव ग्रामाटिकेलि सोङोमोनबा माबा मोनसेनि, होमबा गोजा गुफुरा जागौमोन। नाथाय बेबो मा जाफैबाय, ओंखायनो खन्थाइनिफ्रायनो सोंनाय, बेजोंसो मोनबा जाफैगोन। ओंखायनो बेयो मा जाफैबाय, बायदि मैया जाफैनांगोन। दाना नायदो 131आव गाहायनि बबे खौरां हांखोआ मोननै सुंद' महर गोनां होनदों। जेसेबां ग्रामारनि सोंनाय दङ, आं जेसेबां क्लास लाबोनानै मा स्टाइलाव सोंनो हागौ होदों, जायफोरा रेगुलार नायबोजोबदों MCQ होनाय एबा मक टेस्ट हिसाबै होनायखौ, बिथांमोना आन्दाज खालामनो मोन्दों फुरा बिदिनो फैखादोंआनो। जेरै आं र'नि खिन्थाखादोंमोन, नै बेनि राइट एन्सारा मानो होनबा आरो द' दाजाबोबा गोजौआव मा थांगोन, द'नि गोजौआवसो थागोन रेप, होमबा मोनसे महर मोनबाय। आरो आरो दाजाबोबा द'नि गाहायावसो फैगोन मोनसे नैबे मोननै महर दङ, गुबुनाथ' गैया। न' बेथ' नङा, न'जों न'सो दाजाबदों, न'आ हारसिं दाजाबनाय। महरसे जथाय खौरां रिसार्च जानानै दङ, अंआ मोनसे दङ, उनिसाद मोनसेल', द'आथ' गैखाया। मोनो राइट एन्सारा। खोमा होआ, सोरबाया गोबाङानो गोसो होनाय होदों जानो हागौ, नाथाय बाथ्रा खोनासंनाय, राइट एन्सारा बाथ्रा खोनासंनाय। कमल कुमार ब्रह्मनि गोजौ रावखान्थि, बेखौ नुगोन, होमबाना गोनां रावखान्थिखौ नाय, होमबा नुगोन। मानसिजों सोदोबाव बाथ्रा बबे सोदोबनि बेखेवफा सोदोब दाजाबफानाय, बेखेवगासेया बेखेवगानैखौ बेखेवगाथामजों, नै बेखेवगाथामजों दंखायो, बेखेवगाथाम ए। हारिनि थाखाय जिउ गारग्रा सुबुं होनदों, नैबे मोनसेया कनफिउस जानानै दङ। गोबांनो मुंख्लंखौ राइट होदों जाखादों, नाथाय मोनसे बाथ्रा गोसोखांनांगोन बेयावहाय, आंनो कनफिउस जाना दं, नोंथांमोन सिगाङाव बेखौ खिन्थानि। हारिनि थाखाय जिउ बाउनाय होननानै बुंनाय लोगो लोगो मानसिया थैबाय होनब्ला मार्टियार जाबायमोन आरोखि, मुंख्लंआनो जाबायमोन। गारग्रासो होनदों आरोखि, गारग्रा माने बाहाय थैयाखै, बे एलिफ जानानै दङ, होमबा बिर जोहोलाव जानांगौ आरोखि। दा बेयाव बिर जोहोलाव जागोन ना मुंख्लं जागोन बेखौ सानदो। हारिनि थाखाय जिउ बाउनाय होननानै बुंनाय लोगो लोगो नाउन थाङोमोनबा बियो जागौमोन मा, मुंख्लं जाबायमोन, थैनानै थांनाय। हारिनि थाखाय जिउ गारग्रासो बुंदों, बाहाय जिउ गारग्रा गारथ'वाखै। अदेबानि बिर जोहोलाव मिनिङाथ' हारिनि थाखाय जुजिगासिनो थानाय, जिउ गारगोन नाथाय थैयाखै, जुजिबाय थानाय बिर जोहोलाव, बे मोनसे। आरो मोनसेया मुंख्लं। दा बबे मोनसेखौ लानानै दानदों बिथांमोननि सायाव, बेसो जागोन आरोखि। नाथाय बे मोननैजों मोनसेया जाखागोन, मोननैजों मोनसेयानो जाखागोन। जिउ बाउनाय होननानै बुंनाय लोगो लोगो होमबा अबजेक्सन गैलामोन, मुंख्लंआ राइट जाथारबायमोन। जिउ बाउनाय होननाय लोगो लोगो एसे सानबावदो नोंथांमोनहा बेखौ, जुदि जायहा मुंख्लं होदों, मुंख्लंखौनो होखागोन, 99%आनो मुंख्लं होगोन। ओमफ्राय माखासेसोआ बिर जोहोलावबो होनो जानो हागौ, एसे बाथ्राखौ नायोबा। दा बेयो एन्सार कि ओंखारबायोबा अब्ला नुगोन जोङो, गावसिनिफ्राय ओंखाराबाथ' रिजाल्टआवसो मिथिसिगोन। दाना नायदो 135, उन दाजाबदा थाफानाय, बेयाव आरिया दाजाबदा थानांगौ। नैबाय दावबाया मोनसे नाउन जाना दं, दावबाय दाजाब आरि, दावबायारि, बे मोनसे। होमबा अपसन डिआव उन दाजाबदा दङ। बिदा फंबाय साब्रै, नाथाय खुगा हालाला होनदों। खुगाबाथ' खाफाल हालाला, साल गान्दैयाथ' खुगा हाला जायाना। हख्ला गंब्रै, खबाइ सेन, बेबोथ' नङा, साब्रै नङा, हिसान खुन्थिया। सोरबा खाफाल हालाला होनो, सोरबा खुगा हालाला होनो। बाथ्रा माने फांथेनिफ्राय सोंनाय जादों बेखौ। हायथा सोदोबनि जोआथोन आ दाजाबोबा जोआथोनाव उ आरो इ खालामो होन्दोंमोन ना, होमबा हायथा हायथु उ, अपसन उ। इ थाबा हले गन्डगल जाबायमोन, उ दंखायो, मोनसेल' होखादों, अपसन सि। आं फैबाय आरो न'आव थांबाय नै, बेखौथ' जावले सावरायबोबाय थादों। मोननै बाहाय सेन्टेन्स माने सिम्पोल सेन्टेन्स दंखायो नै, आं फैबाय, बियो न'आव थांबाय, आरो गेजेराव आरो दङ। मोननै थानाय लोगो लोगो मा जागोन, बांबा बाथ्रा। बेखौ बांबा बाथ्राखौ जथाय बाथ्राबो बुंदोंमोन,
नाथाय बाव बांबा बाथ्रा होनदों कमल कुमार ब्रह्मनियाव बांबा बाथ्रा आं खोन्थाबोबाय थाखादों। स्वर्नप्रभा सैमारिया जथाय बाथ्रा होनना बुंदोंमोन बिथाङा। बे बांबा बाथ्रा जाखांनाय खामानि एबा बुंखांनाय बाथ्राखौ नङा खालामनो हाया एबा गोमोरना थांफिनना होनदों। ओंखारनाय खानस्रिया हाबफिननो रोङा। बेयो कमल कुमार ब्रह्मनि बिजाबाव नाय, बे नुगोन ओंखारनाय खानस्रि हाबफिननो रोङा। दानिया नैबे दङ फोर बांसानद्राय दाजाबदाखौ बाहायनाय जायो। फोरा मानसि जिब जुनार नैबेयावबो जायो। मानसिफोर गथ'फोर बेयावबो बाहायो। जिब जुनार होनखादों नै दाउमा दाउसाफोर बेफोरबो आरो जिउ गैयै बेसादफोर होनदों। बेफोर बैफोर बेयावबो बाहायनाय जायो। मोननैबो अपसन सि ए आरो बि मोननैबो। राव फोरोंनाय सोलोंनायनि गेबें फारिथिखौ सायख' होनदों। बेखौथ' बयबो हागोन। इंलिसाव नायदों, इंलिसावबो दङ। 2 नाम्बार मोनगोन। नैबे खोनासंनाय, बुंनाय, फरायनाय आरो लिरनाय। लिसनिं, स्पिकिं, रिडिं, राइटिं। बेनो अपसन ए। बेखौबोथ' होखादोंमोन टेस्ट लानायावनो। गोसा गोसा फरायनाय बेखौबो होदोंमोन आङो। मक टेस्ट लाबोबाय थानायाव बेखौबो होदोंमोन। बेबो राइट फैदों नै। गोसा गोसा फरायनाया मा जायो? रिंसार होनो हासिननाय जायो गोसा गोसाजों। रावखान्थिनि गियानथ' बाङा। गोख्रै फरायनो हाया, लासैयासो गोख्रै फरायनो हायो। माने साइलेन्ट रिडिंआसो गोसोआव लाखिनो हासिनो, बेथ' जाथावथारा। अपसन डि बिमा रावनि सोमोन्दै होनाय गाहायनि बबे बुंथिया गेबें नङा होनदों। गेबें नङा होनदों नैबे अपसन सि। खेबसेनो फरायनोसै आङो। सोलोंथाइ, फालांगि, साख्रि बाख्रिनि थाखाय सेकेन्ड लेंगुवेजसो नांगौ, नैथि रावसो नांगौ जोंनो। बेखौ होनबा बे गोरोन्थिखा। बेनोथार। गाहायनि बबे मोनसेया फरायसानो खन्थाइ आयदा फोरोंनायनि थांखि नङा होनदों। खन्थाइखौ गथ'फोरनो जों फोरोंनो होनायाव इयुनाव मुंदांखा खन्थाइगिरि खालामनो होननानै जों फोरोंथारा, बे नंखाथारा। इयुनाव मुंदांखा खालामनो होनदों। खन्थाइगिरि जाहैनो हागौ 20%, 30%आ, आरो बेनि सायाव मुंदांखा खालामथारनांगौ बेथ' नंथाराना। साफ्रोम गथ'खौ जों फोरोंनानै खन्थाइ लिरनो फोरोंदों नामा जों? खन्थाइ लिरनोथ' फोरोङा। खन्थाइ बुजायदोंसो। खन्थाइखौ माबोरै फरायनांगौ बेखौसो जों फोरोंगोन। आरो ओंथिसो फोरोंगोन, रिंसारथिसो फोरोंगोन, बाथ्रासो फोरोंगोन, सोदोबसो गोसोआव लाहोगोन। बेफोरखौसो जोङो खन्थाइआवसो गोसो होगोन। नाथाय खन्थाइगिरि आरो बेबो मुंदांखा खालामनो, बे नङा, नंखाथारा। होमबा अपसन सि थांबाय बेनिया। गाहायाव होनायफोरनि बबे मोनसे आदबा खान्थि आरो राव सोलायनायनि खान्थि आरो मेथड अफ सिस्टेम एन्ड ट्रान्सलेसननि सायाव गोनांथि होयो होनदों। बेयो नैबे GTM नैबे रावखान्थि, ग्रामार, ट्रान्सलेसन, मेथड। नेटआव नाय, सार्च खालामनानै बेखौ नायबानो जाबाय। नैबे अपसन बि बेनोमोन। गाहायनि बबे मोनसे हाबाया बुंनाय सोलोखौ बांहोनो? रल प्ले खालामनांगोन। रल प्ले खालामबानो बुंनाया ओंखारो। एक्टिं खालामहोनांगोन, बुंहोनांगोन, होमबासो बे बुंगोन ना। बेनिफ्रायनो बे बुंनाय बाथ्राया ओंखारबोगोन। माबोरै बुंगोन आइडिया आरोखि। रल प्ले। दानिया नायदो 147। खोनासंनाय लिरनाया मा होनदों? डिक्टेसन खालामनाय। बेखौबो होबोदोंमोन आं नै। खोनासंनोबो गोहोखौबो बांहोयो आरो लिरनायखौबो बारायहोयो आरो। बुंनायाथ' जाखाथारा। खोनासंनाय सोलो बे हारसिंसो। फरायनाय सोलो बेथ' जाथाराखायाखै। अपसन डि फरायसा बिथायारि थाखो खथायाव फोरोंगिरि सासेनि बिफावआ मा होनदों? नैबेयाव नायदो। अबजारभेटर जानांगौमोन। अबजारभेटर, नोजोरबोगिरि। नाथाय बर'आव नोजोरबोगिरियानो गैया बहाय। दिथागिरि होननानै दङ। दा दिथागिरिखौनो नोजोरबोगिरि साननानै बेखौनो राइट होबाय। मानो होनबा बिजिरगिरि होनबाथ' बे जाजसो खालामो। माने बिजिरगिरि होनबा अबजारभेटर जाथावखौनो नुहुराखै आरोखि। नाथाय जुदि बिजिरगिरिखौनो बिथांमोनहा लिरगिरि कुइसन लांग्राया अबजारभेटर होननानै सानदोंबा बेनो जागोन आरो बिजिरगिरिया। नाथाय दिथागिरियाबोथ' गारजेन, नोजोर बोग्रा, बिमा बिफा। फोरोंगिरिया स्कुलाव दिथागिरि बादि, गारजेन बादि। आं ओंखायनो बेखौ अपसन सिखौ होनदों आरो। नोजोर बोगिरि होननानै होबाथ' राइट जाथारबायमोन बियो, नोजोर बोगिरिया। दा बिजिरगिरियाथ' बियो नंगौ नङा, जानाय जायिखौ रिजाल्ट होनो हायो। बेथ' रिजाल्ट होनाय नङा। गथ'फ्रा माबायदि नायदों बेखौ नायग्रोगोनसो। ओंखायनो बे अबजारभेटरा दिथागिरियानो जाथारनांगौ आंनिबा। जुदि अबजारभेटरखौ बिसोरो बिजिरगिरि होननानै सानदों होनबा बे बिजिरगिरिया जागोन आरो। खाबु होगिरि, गाहाय फोरोंगिरि बिसोरथ' जानाय नङा। दिथागिरिखौनो राइट होननानै होबाय आं बाहाय। दिथागिरिखौनो लादो। नोजोरबिगिरि होबा जाथारबायमोन। नोजोरबिगिरि होननानै बुंखाथारोमोन। नाथाय बेयाव नोजोरबिगिरिखौ अपसनखौनो होआखिसै आरो।
मोननै कनफिउसन थांबाय मुंख्लंजों बेजों, नाथाय मुंख्लंआनो बिसोर साननानै होथारदोंबा बे राइट जाथारगोन आरो 99.9%, नाथाय माखासेयाव जाथावथाराबा 0.01%आल' दहायनिया थांगोन आरो मुंख्लंनिया माबाया बिर जोहोलावा। आरो नैबावबो बे मोननै सोदोबाव गन्दगल जानानै दङ, नोजोरबोगिरि आरो नोजोरबोगिरि थाथारबा जाबायमोन आरो। गाहायनि बबे मोनसे आनजादनि हेफाजाबाव राव सोलोंनायनि सुमोनथाइ खालामनाय जायोनो? राव सोलोंनायनि बे जाहैबाय मा लेंगुवेज लार्निं एक्विजिसन, नैबे एप्टिटिउड टेस्ट होनदों। एप्टिटिउड टेस्ट इन्टारनेटआव सार्च खालामनानै इंलिसाव ट्रान्सलेट खालामनानै मोनगोन एप्टिटिउड टेस्ट। ओमफ्राय बेनिफ्राय नायदो थोंजों आदबा बबे मोनसे आयदाखौ लाफानाय जायानो? नैबे ट्रान्सलेट खालामा होनदों। थोंजों आदब माने मा माल्टिलिंगुवेल गथ'फोर थानायाव जेरै इंलिस मिडियामफोराव हिन्दीजोंल' बुंगोन, नों बर' नों सानथालि बिदि गोसोआव लाया, डाइरेक्ट कुइसन खालामगोन, सोंगोन बे माजों फिना बे मोगथाङारि एग्जाम्पल होगोन, रायज्लायगोन बिदि होननाय दङ। ओमफ्राय बेनिफ्राय राव सोलायनानै होनो हाया होनदों। जेनेबा हमनानै ला इंराजि मिडियामाव सासे बेंगलि टिचार लाबाय, नाथाय बर' गथ'आ सोंबाय, बर'निथ' ट्रान्सलेट खालामनो हानाय नङा, सानथालिनो ट्रान्सलेट खालामनो हानाय नङा, ट्रान्सलेसन मेथडआनो गैथारा होनदों, डाइरेक्ट मेथडआव ट्रान्सलेसन जाया होनदों। ओंखायनो बे नङा आरोखि। होमबा गासिबो जाजोब्बाय। नैबे मोनसेयाव 148आव कनफिउसन, एक्जाक्टआ दिथागिरि जाथारनांगौ बा बिजिरगिरिखौ लादों नामा बिसोर, बे मोननैयाव कनफिउस जाना थांबाय। इंलिस थाफानायबाथ' जाबायमोन, नङाबा नोजोरबोगिरि होबाथ' जाथारबायमोन आरो। बेनिफ्राय आरो मोनसेया जाहैबाय नैबे मुंख्लंआनो जानांगौ बादि, आरो बे जायाबा मोनसेया मा जागोन? बिर जोहोलावा जागोन आरोखि। दा बेसेबां मोनलायलायखो नोंथांमोनहा दानि एन्सार किनिफ्राय कमेन्टआव खोन्थाहरलायदो सोर सोरहा बेसेबां मोनगोन। बड' पार्टनिफ्राय टटेल मार्कनि एक्सपेक्टखौ खोन्थाहरनो नाङा, बर' पार्टनिखौल' खोन्थाहरना हो, बर'निखौल'। दा बेखिनि एलपिनिखौबो लाबोगोन, एसे रिसार्च नायबिजिरबावनानै। गोजोन्थों।